हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायबाय। दिनै आं भिडिअ लाबोदों जों खानायखौ माबोरै जोथोन लायो। स' नायलांबाय थादो। दायो आं जबा बिबार खाबाय, बिलाइखौबो लाजायो। खानायनि थाखाय जोबोद मोजां जायो बे। खानाया बेसेबा सिल्कि जायो आरो। जबा बिबार एन्ड एल'भेरा बे मोननैया हेयार डेमेजनि थाखाय बुहुत हेल्प खालामो आरोना। बिबारखौ जों पेस्ट खालामना लानोसै, माने बिबारनि रोसिया ओंखारनांगोनथ'। दायो एल'भेरा एड खालामनोसै। बे एल'भेराखौ माने दखानफ्राव बायनानै मोनो, दखाननिफोराबो होजायो, इउज खालामजायो। नाथाय बेफोरबायदिखौ होबा माने बांसिन साबसिन जायो आरोना। बेनिखायनो आं बेखौनो होबाय, फ्रेश। स' बे मोननैखौ एड खालामना लानोसै। स' रेडि जाबाय जोंना, ओमफ्राय खानायाव लागायनोसै। बेखौ आं लागायहांबाय, लागायनानै बिदि खाथुमनानै लाबाय। 1 आवार्स दोननांगौ आरोना, बेखौ 1 आवार्स दोनगोन, 1 घन्टानि उनाव बेखौ आङो सेम्पुजों सुगोन। लगायनायखौ बेबायदिनो फिसा फिसा सेक्सनिं खालामनानै लगायनांगौ, अब्लानिया गासैयावबो मोजाङै नाङो। ओमफ्राय बेखौ 1 घन्टानि उनाव सुसिगोन आङो। स' 1 घन्टा नेनोसै। ओमफ्राय दा आं खानायखौ सुखांबाय, दसे राननो होनोसै खानायखौ। खानाया रानबायानो। स' नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जानांगौ, माने एकदम कन्डिशनार इउज खालामनाय बायदि मोनो आरो। नोंथांमोनाबो
बांसिन गार्ल्सफोरखौ होनदों इउज खालामनानै नायदों मोनथिगोन जेन माबायदि जायो। दा आं आंनिखौ मिथिदो नाथाय नोंसोर हमनो हानाय नङाना, बेखायनो इउज खालामनानै नायदों बेफोरबायदि माबायदि जामारो होननानै। मोजां जायो खानाया जायफोरा खानाय गनायनि प्रब्लेम जागासिनो, ओमफ्राय मा होनो बेखौ खानाय गावनाय होनानै सोरबा बिबार बारनाय होनो, बेफोरबायदि खानाय डेमेज जानायनि थाखायबो मोजां। स' नोंथांमोना ट्राइ खालामदो, ओमफ्राय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबादि मोनो। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।